हाय लोगोफोर, खुलुमबाय नोंथांमोनखौहाय आंनि गुबुन मोनसे भिडिअआव बरायहरनाय थाबाय। आसा खालामदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामगोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट, शेयार खालामगोन। फैदो बिदिब्ला जागायजेननोसै। नोंथाङा सोरखौबा अननाय होदों, मोजां मोनदों, बे अननायनि बेसेनखौ जुदि सोरबाया बुजियाखै, नेवसिदों, नाथाय बेवहाय नोंथांनि गोरोन्थि नङा। नोंथाङा दुखु दाजा, नोंथाङा अरायबो गोजोनै था। बैबादि सुबुङासो दुखु जानांगौ जे जायहा नोंथांनि अननायनि बेसेनखौ बुजियाखै, नोंथांबादि सैथो गोसोजों मोजां मोननायखौ हमदां हायाखै। नोंथाङा दि बेसेदि अनसुला, बेसेदि गोथार गोसोनि। नाथाय बैबादि सुबुङा सानसे समाव नोंथांनि अननाय, मोजां मोननायखौ गोसोखांनांगोन। दानिया खोथाया जाहैबाय नोंथाङा दुखु खालामबाय थाथासै, नोंथांनि फिउचार लाइफनि खोथाखौ सिन्था खालामदो। आइ आफानि खोथाखौ सानदो। आइ आफायादि नोंथांखौ बेसे अनो, मोजां मोनो। जिउआव गोदान सिमां सुजुदो आरो आवगायलांदो।